बे 29 अक्ट'नि जोबथा गेवलांनाय हाबाफारि बेयो सीएम सारा जा फैगासिनो दङ बे फैनायनि सिगां पाब्लिक गेदारिंनि थाखाय नैबे बर'नि खेराइ मोसानाय नोंथांमोना नुगासिनो दं नै लोगोसेनो बे दलखा कुच राजबंशीनि ट्रेडिशनेल मोसानाय नै बेखौ नायदो नोंथांमोना दिनैनि गेवलांनाय हाबाफारिया जागायबाय दिनैनि जोबथा हाबाफारि बियो साननै रायजोफ्रा नायदिनै गोबां रायजोफोर फैदों बे समाव जोङो दिनै बे सेन्ट्रेल एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव दिनै जोबथा हाबाफारियाव आङो जोंहा आदा फैला जे बरगयारिखौ लोगो मोनदों दा बिथांनिफ्राय आं मोनसे मोनथिनो लुबैदों एबा बे सोंथि बायदिबो जानो हागौ जे आदामोनाथ' गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो बड'लेण्डआव थाबोबाय दायो जे थांनाय 26 जानुवारि खालि गहपुरसिम एक्सटेनसन जाबाय बिनि सायाव आदाया मा फिल खालामदों बेखौ आं आदानाव सोंदों गिबियावनो बिटिआरखौ एकर्ड खालामनाय दुलाराय बर' फरायसालिफोर बै समनि दुलाराय बर' फरायसालिनो प्रमद बर' सार जोंनि दानि लोगोसेनो एमबिपि लोगोसेनो इउपिपि मोनथामबो सागानगिरि हान्जानिसिम आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय बर'फ्रा गोलाव सम आन्दलन खालामदोंमोन जोंनि बड'लेण्ड नागिरनानै
आरो बे गोलाव सम आन्दलन खालामनायाव जायफोरखौ जोङो BTC एबा BTRनि बायजोनि होननानै सनितपुर बिश्वनाथनिफ्राय लानानै जोंहा गहपुर लखिमपुर बे जायगानि गोबां जोंनि बर' जोहोलावजोफोरा जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन आरो मुंख्लं जालांदोंमोन थारैनो बिथांमोना गोलाव समनिफ्राय नैबे आसाखौनो नेनानै दङमोन जिहेतु बिथांमोनाबो गोसो मोदोमै बड'लेण्ड जांख्रिथायाव बाहागो लादोंमोन नाथाय जोबोद खाफाल गाज्रि जालांनाय जायफोर माने BSC BTC बेफोर सुक्तिफोरनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो जोंनि जितु काउन्सिल जिखिनि एरेन्जमेन्ट मोनबाय बे ओनसोलावहाय सरजाबफानो हायाखैमोन खिन्थु दिनै BTR जि एकर्डनि गेजेरजों बिथांमोना गोबावैनि उनावबाबो जे सोसनजाबाय बिनिख्रुइ बांसिन आरो गोजोनथाव माने खोथा थानो हानाय नङा बेयो माने बिश्वनाथ बाखि गहपुर बाखि बा सनितपुर लाखिफोरनि थाखायल' नङा बे गोजोननाया साफ्रोमबो बर' हारिनि थाखायनो बिथांमोनखौ जोंनि ओनसोल अर्थात BTR ओनसोलजों सरजाबफानायाव आं पार्सनेलि आङो जोबोद गोजोननाय मोनदों गावखौनो गाव आङो गोग्गानायबो मोनदों थारैनो आसा खालामगोन नैबे BTRआव बिथांमोना सोसनफानाय लोगो लोगो बिथांमोननि माखासे बेसिक समस्याफोर जाय जेंनाफोरखौ जों बयबो मिथिखागौ आरो आंबो बेफोर जायगाफ्राव एसे आर्टिस्ट हिसाबै गोबां जायगायाव थांनानै फैबाय बिथांमोननि जायगायावनो जोंहाय गहपुर बिश्वनाथ धेमाजि ओनसोलफोराव थांनानै फैबाय बेफोराव माखासे जेंना दं लामा सामानि जेंना दं सोलोंथाइनि जेंना दं जोंनि रांखान्थिनि जेंना दं बेफोर जेंनाफ्रा लासैनो BTRआव सोसनजानायनि उनावहाय मावफुंजागोनखौ आङो आसा खालामदों थारैनो बेफोर ओनसोलफ्राव जितु सोलोंथाइनि जि माने जेंना सोलोंथाइनि जेंनाबो दङ खारन बेवहाय माने गोबां फरायसालिफोरनि आंखाल दं आरो जिखिनि फरायसालि दं बेफोरबो गभर्नमेन्ट जायाखै दा बेफोरो लासैनो मावफुंजायोब्ला थारैनो बे ओनसोलनि जोंनि लाइमोन एबा इयुन जोलैफ्राबो जाहाथे कुवालिटि एजुकेसन लानायनि खाबुखौ मोननो हागोन आं बेखौनो आसा खालामगोन उननि समफ्राव जोङो मोनसे ओनसोलनिनो मोनसे रिजननिनो साफा बर' सुबुं हिसाबै ज' थालायनो ज' खामानि मावलायनो मोनगोनखौ आं आसा खालामदों बयबो खौसे अनलायनानै थालायनो हासिगोनखौ आं आसा खालामदों आरो साफ्रोमबो गोदानै सोसनजानाय BTRआव गोदानै सोसनजानाय साफ्रोमबो बर' सुबुंफोरनिसिम आंनिफ्राय बेस्ट अफ लाक आं बावहरो गोजोन्थों थारैनो आदाया दिनै गोबां मोजां साजेसनबो होननांगोन आरो जोंखौ मटिभेसन खालामनायबो होननांगोन बिनि थाखाय आदाखौ रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों मोनसे खोथाखौबो होनबावनो नागिरदों जिहेतु नोंथाङाबो कालचारनि मानसि आंबो कालचारनि मानसि थारैनो नोंथांमोनानो बुंबाय थायो नङा होमबा जोंनिया गैयालै नोंथाङा मालाय BTRनि मा जाबाय थायो दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोननाय नंलिया नंगौ थारैनो जोबोद गोजोननाय दङ नंगौ BTRआव थानानै BTRनि आर्टिस्टफ्रा जिखिनि खाबुखौ मोननो हादों होननानै नोंथांमोना सानबाय दङ निस्सय नोंथांमोनाबो बे खाबुखौ लानो हासिगोन आरो बे खाबुखौ लानो थाखाय आं नोंथांमोनखौ गोजोन्थों आरो लासैनो बेफोर जालांगोन होननानै जोंबो आसा खालामदों आरो जाथारनांगोन होननानैबो मोनसे आसा थिनाय थाबाय गोजोन्थों दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव 52 एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि एनुवेल कनफारेन्सनि जोबथा हाबाफारियाव जोंहा आदा दाब्लाखौबो आं लोगो मोनदों दा जों एक्सटेनसन जानायखौ लानानै आदाया गोसोआव मा सानदों बेखौ आं बुंनो थाखाय खावलायबाय खौरांखौ खोनानानै गोसोआ जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो बहुद बोसोर नाजानाय फैयै बे जाबाय होननाय खौरांखौ खोनानानै आं गोजोननाय मोनदों थारैनो मानो होनबा बे हालामावबो बड'लेण्डनि आन्दलनाव
जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन जथेस्थ' मानसि थैदोंमोन बेनिफ्राय दा फैयै फैयै बिटिआरआव हाबबाय होननाय खोथाखौ खोनानानै आं गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना जेन मोजां मोजां रायजो जानो हायो सिरिबाङै दावराव दावसि गैयाजासे बयबो बिदा फंबाय बायदि अनलायनानै रायजो जालायगोन ज' ज'यै मावलायगोन खामानि बेखौनो आं आसा खालामनाय जादों गोजोन्थों आरो मोजां साजेसन होनायनि थाखाय गोजोन्थों बे जोबथा हाबाफारियाव आरो नै जोंहा आदा मेन्डेला ब्रह्मखौ लोगो मोनबावबाय दा थांनाय 26 जानुवारि रिपाब्लिक डे ओइदिनखालि गहपुरखौ बिटिआरआव सोफानाय जाबाय थारमाने एक्सटेनसन जाबाय थारमाने जोङो जाफुंबाय होननानै साननानै लाबाय दा बै जाफुंनायाव आदामोनाथ' गोबां बोसोरनिफ्राय बड'लेण्डआव थानानै सोलिबोबाय दा जोंनिसिम जानायाव आदाया मा फिल खालामदों बेखौ आं मिथिनो लुबैदों खुलुमबाय गासै गहपुराव थानाय बर' रायजो नोंथांमोननिसिम गोजोन्थों गोबां बोसोर नोंथांमोना जोंनि बिटिआर एबा बिटिसिआव हाबनो थाखाय गोसोआव जिखिनि दावदाव दंमोन थांनाय 22 जानुवारियाव जि डिक्लेयार होबाय बे हाबनायाव आं थारैनो सिमा गैयै मोजां मोनदों बुंस'नो हायै बायदि गोसोआवसो दंसै बेसेबां गोजोनदों थारैनो नैबे बाथ्राखौ आंनि गोसोआव दंमोन जोंनि थाखानाय बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव अख्रां नांजासे बिल्डिं नुब्लाबो लाखौ हायै पावार मामब्लाबो जोंनि गोसोआव गोजोननाय गैयामोन नाथाय दाख्लै 22 जानुवारियाव डिक्लेयार होनाय लोगो लोगो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय थारैनो सिमा गैयि गोजोननायखौ मोनदों आसा खालामदों जेसेबां गोबाव जों ओरैनो गोजान दंलायमोनब्लाबो मोनसे सिमायावनो फैबाय मोनसे न'खरावनो रायजो जानो हाबाय जोंनि गोसोनि जिखिनि साननाय हास्थायनाय लुबैनाय बे जाफुंबाय बेखायनो बिटिआर जि सुक्ति जादों बे समाव जोंनि गोसोआव जिखिनि आद्रा मिजिं दंमोन बे आद्रा मिजिंनि थाखायनो रंजानाया एसे खम जादोंमोन जेब्ला नोंथांमोनखौ डिक्लेयार होबाय अब्लानोसो आङो बमा गावदों अमा जादों गोजोननायखौ मोनफिननो हादों थारैनो आदानिसिम गोजोननाय थाबाय बिथाङा गावनि गोसोआव माबायदि फिल खालामदों बेखौ जोंनो रोखायै फोरमायबाय जोङो सनितपुरबासि बिश्वनाथबासि हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनबाय गोजोन्थों आदा